मालाय लोगोफोर माबायदि लोंनानै ट्रेन लोगोफोर नोंथांना थाम्बनेल टाइटेलखौ नायनानै निसय मिथिखाबाय जानो हागौ जोंहा नैबे बोसोराव मा जादों नङा होमबा लोगोफोर बेफोरबायदिया जोंना बर'फोरा बिराद जाखायो दै आं बिराद नुबाय दं आरो लोगोसे बेबो माने ट्रेन साइटिंआव बाव आरो लिमिट फेल जादों लोंनानै नोंथांनाव ससे क्लिप भिडिअखौ नायलांग्रोदो मानसिखौ बिदि थागै मालाय लोगोफोर माबायदि लोंनानै ट्रेन स्टेसनावहाय नायलाय ट्रेन फैबा मा जानांगौ नायलाय आयु नाय ट्रेन फैबा मा जानांगौ बिदि बोखाङाबा नायलाय मानसिखौ बिदि थागै मालाय लोगोफोर माबायदि ससे क्लिप भिडिअखौ नायनानै निसय मिथिखाबाय जानो हागौ बिथाङा माने लिमिट फेल जादों बेबो बैसागु बोथोराव ट्रेन साइटिं जिं जिं बैसागु मागिराय बर'फोर गासैबो लामाजों थाबायलांबाय थानाय समाव माने सासे सेंग्राना जाखो ना बोराय जाखो बे माने ट्रेन साइटिंआव माने डाइरेक्ट माने खांग्राना गोलैनानै दं माने बेराफारसे आथिङा बाहेर गैजा गोदोनानिफ्राय जा खर'सिम माने ट्रेन साइटिं रेल साइटिंनि गेजेराव ट्रेना फैना होयोब्ला मानसिया टुक्का जाखाजोबगोन आरो मा जागोन बिदिब्ला बोरै जागोन बिदिब्ला बेबो माने रेल साइटिं मावसोआव मिथिखाबाय बर'फोरखौ माने बिराद जौ फाग्ला होननानै बिराद लोंख्रुबा जाख्रुबग्रा होननानै दिनैसिम बिराद मान सन्मान सोलिजानाय जोंनि बागुरुम्बा मोनसे जोंनि बर'नि ट्रेडिसनेल दङ जोङो बर'नि ड्रेसखौ गाननानै जों दिनैसिम बोसोरारि बैसागुखौ मोजाङै फालिलाङो मोजाङै खुगा मेथाइजों मोसायो लोगोसे जोंखौ गुबुन हारियाबो आजिखालिनि दिनाव माने रावबो मिथियै गैला जोंनि ड्रेसखौ रावबो बुजियै गैला जोंनि मोसानाय मेथाइखौ रावबो बुजियै गैला नाथाय बेनि गेजेराव बै सासे सेंग्रा ना बोराय जाखो बियो ट्रेन साइटिनाव माने खांग्रांना गोलैना थानायखौ नुनो मोन्दों लोगोसे बेयावनो जोंहा बिराद मान सन्मान नांगौ आरो गासैबो बर'फोरनि न'खराव जौ एसे थायो जौ सेरेब खावो सेरेब सावना अमा फिसियो सेरेब एनि टाइम मोनो जौ एनि टाइम मोनो होननानै बर'फोरखौ गुबुन हारिफ्राव माने निसाजों थायो निसाजों गब'ना थायो होननानै बहुद मानसियानो मिथिखायोमोन आरो लोगोसे नैबे सासे जोंहा मा बुङो बेखौ आदै जायना फंबाय जायो बिथाङा माने रेल साइटिंआव गोलैनानै देखाबावनायखौ जों नुनो मोनबाय ससियेल मिडिया थ्रुयै मा जागोन सोर बोखांगोन बेखौ दा जायबायदि मानसिया बोखांनो थाङो बेबो बर'सो बिसोरबो लोंग्रा जाग्रासो होननासो माने लासिंसिं बोखांग्राखौबो माने लासिंजों खारना होनाय रखमसो जायो आरो दै दाथ' जों मानसिखौ बुथारनो हाया ट्रेन साइटिंआव जों बोखांना लांनांगोन जोंनिनो बर' मानसि बोरैबा जाला लोंना खालामना सुथुना गोलैदों खोमा बेखौबोथ' दिखांना लानांसिगोन नंगौ नङा बे मानसिया बेस्रा पेसाब खालामना होदों खोमा बेयावबो गोलैना थानोबो हागौ बा खर' फिट जाना गोलैनोबो थानो हागौ बेलेगावथ' बेखौथ' बुजिला ओइ नै बर'फोरा नायदो लोंना जानानै ट्रेन साइटिं मानि गावनि जिउखौनो माने बरबाद खालामना लानो थाखाय माने ट्रेन साइटिंआवनो माने गोलैना थाहैबाय नंगौ नङा हा ट्रेन साइटिंआव मोसौ बोरमायानो गिनानै उन्दुबावा बै मेन रडनि जिखुनु हाइवे रडफोरावसो मोसौफोरा जमा मोनाबिलि समाव उन्दुवा थायो सैमाफोरा उन्दुवा थायो ट्रेन साइटिंआव सैमाबो उन्दुवा मोसौबो उन्दुवा नाथाय सासे मानसिया जौ फेनानै ट्रेन साइटिंआव उन्दुना दं जाहोना मा गावनि जिबनखौ दान होदों लिमिट फेल जायो होनना बुंदोंखायनो आं बारा लोंनाङा होननानै बैसागु बोथोरफ्राव नोंथांमोना नुखाजोब्बायानो भिडिअनि थ्रुयै नंगौ नङा लोगोफोर भिडिअखौ बारा गोलाव खालामला एसेयाव फोजोबनोसै हायोब्ला भिडिअखौ सेयार खालामना होबानो जाबाय दिनैसिम जोंनियावथ' लास्ट जाबाय मोसानाया गुबुन जायगाफ्राव बोरै जादों मिथिया लोगोसेयै सोरबा गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयाव फोजोबदो लोगोफोर बर' हारि जिउल' जाथों